जों फाइनाय लोकसभा चंमारिओ त्रिपुरा हास्तनि काइनुई आचुक थायोनो त्रिपुरालैंड स्टेट पार्टी बातायनाय त्रिपुरालैंड स्टेट पार्टी बातायमानिओ TTADC हामचायनो तुयै जे हास्ते जों सानलाय दङ अमनो चिनि अ चंमारियावबो चिनि मेइन सानमुं ननाहारै अ चंमुंगो त्रिपुरालैंड स्टेट पार्टी बातायनाय सालगाबायनि आचुक थायो मोसां चित्तरंजन देव बर्मा तै सालथां त्रिपुरानि आचुक थायो मोसां सुनाचरण देव बर्मा बातायनाय जों लुकरकनो सानानै मुजुङो त्रिपुरा वो जों जे जरावो फाइसक पाइका ओ जरावो आयां उयां ताई गुबुननि सानमुंगो थांयावै जिनि अस्तित्वनो नाहारै जिनि अस्तित्वनो मोथांनानि बागै जों TTADC हामचायनो तुयै त्रिपुरालैंड डिमांड माननानै नांनाय आबो भारत हानि संविधानो बोतंगो ओ संविधाननि सानमुंनो जों कमरि आंनानि बागै जों लोकसभा खालायथांनाय तै अमनो तुयैनो जों लोकसभा 2019 नि जे चंमारी ओ चंमारियाव जों त्रिपुरालैंड स्टेट पार्टी अमनो तुयैनो बातायनाय